खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 20 मार्च 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिसि फिसायजों अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन आरो गुबुननि हेफाजाब मोननोबो हागोन। जायखि खामानियाव आखाइ होआ मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनि अनसायनाय मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। खुसिनि दैमु बोहैगोन। समाजाव दिनै गोबां मान आरो सन्मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनैनि गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि जिंगाया बांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। गोबां खहा जानांनोबो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव अनलायनायनि आंखाल जागोन। समाजाव दिनै अदेबानि मान मोननो हागोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हानाय नङा। गोब्राब नाजानांगोन। जायखि खामानियाव आखाइ होआ मानो गोब्राबै मावनांगोन। लाइमोनफोरा दिनै गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव जोबोर गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथुबो मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। न'खराव अनलायनायनि आंखाल जागोन। समाजाव अदेबानि मान मोननोबो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैयै मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर जिंगा जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। हरखाबै सोरबा मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनलायनानै गोसोखौ अदेबानि रेजें मोनफिनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो गोब्राब जागोन।
गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। जायखि खामानि मावा मानो गुबुननि हेफाजाब लानांगोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां खामानियाव मुखुब थानानै गोबां जेंनाजों देबारनांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननाया देबारनांगोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव अदेबानि मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननो हागौ। गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। गुबुनजों अनजासे गारगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौबो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफोरा फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुनजों बाख्नायजानानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
दिनैनि राशि फरायथिनिया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै गोजोन्थों।